आंबो लाबाय नै मोनसे नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो हेल' गाइस आं माने दिनै न'आव फैदो आरो सानथामसो जाबाय ओमफ्राय नैबे न' ओमफ्राय उनाव खिथिगोन आङो ओमफ्राय दिनै आं दा मबाइल लायनो थांगोन थ' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थादो आं दिनै मा मबाइल लागोन नोंथांमोना खिथिलांगोन हारसिं नङा आरो आंनि लोगोबो दङ सासे ओइ जोंनि सकनिफ्राय आं लोगोखौबो लांफागोन बासजों थांगोन जों दा सक मोनबाय आरो लोगोजों थांगोन माने थागोन बेनिफ्राय थांनानै ओमफ्राय बासजों गाखोना गुवाहाटि बेनिफ्राय जोंनि समा एसे लेट जाबाय नालाय जों मुसलपुरनिफ्राय अट'जों थांनांगोन आरो बास मोनदिया माने 12था जाबाय जों थांनायावनो दसे नेनांबाय मानोना अट'आवबो मानसि गैया नालाय थ' अट'जों गाखोखांनानै जों बरमा मोनफैबाय आरो दा जों बेवहाय बास नेगासिनो ओमफ्राय बास मोनबानो जों थांसिगोन आरो जों नैयाव फैनोब्ला माबा लांफैदो आरो नैयावनो गुवाहाटीनि हातिगाव थानाय नैयाव नै साइड दङ बेयावनो नोंथांमोना जेसेबां नांगौ मोनगोन आरो आंबो लाबाय नै मोनसे नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो इयाव हातिगाव होननाय सिजुबारि होननाय जायगायाव खम खमाव मोनगोन आरो डिसकाउन्ट दङ थ' नोंथांमोना जुदि फैयो बेयाव लानो हागोन आरो बेनिफ्राय जोंहा एसे आथुर आरो ओमफ्राय आं न'आव थांनानै खिथिगोन मा मबाइल लादों 15, 16, 14 थ' नोंथांमोना बेयाव माबा फैबानो जाबाय आरो बेनिफ्राय जों लाबाय आङो नोंथांमोननो मोनानायखाय दा खिथिनो हाला गाबोन खिथिसिगोन आरो मा लादो बेसेबां लादो दा जोंना मोनाबाय बेनिफ्राय टाइमा 6:30 जाबाय आरो जों सानसे ओंखाम जायाखै ओंखामबो उखैबाय ओमफ्राय न'आव मोनहैगोन ना मोनहैया सिन्था जागोन मानोना 6:30 जाबाय न'आव मोननो 3 घन्टा नांगौ सानसे ओंखाम मोनजायाखै ओमफ्राय मसलपुराव फैनासो मोनजाबाय आरो ओमफ्राय दा आं न'आव मोनफैबाय प्राय 10थासो जादों हरनि दा आं खिथिनोसै आरो मा लाबोदों मा लाबोफादोंमोन मैया लाबोखानाय बेसाद दं दै बथलबो मोनसे दोनबाय आङो ओमफ्राय नै बेसे लादों मा लादों दखाननि सिलिप ओमफ्राय नै चार्जार लाबोफादों मोनसे आइफननि अरिजिनेलखौ ओमफ्राय गाज्रि डुप्लिकेट जाबा एसे मबाइला गाज्रि जायोना ओमफ्राय नायखांजोब्बायमोन आङो मोनसे माबा नायदों टेस्ट जादों नामा गाज्रि फैदों नालाय आरसेपनो नै केबोल मोनसे लाबोदों ओमफ्राय फाइनालि गाइस आं बेटारि हेल्थखौ खिथिनि बेटारि हेल्थआ 91% दं आरो थ' गोबाङानो साननो हागौ सेकेन्ड मबाइल मानो गोदान मानो लायाखै न'नि एसे खामानि दं नालाय ओमफ्राय फैसाबो थोस्लाबा नालाय ओमफ्राय भिडिअ बानायनानै होननायखौ लाब्रबबाय आङो थ' बेनि बेटारि हेल्थआ 91% दङ ओमफ्राय आइफन 15 आरो थ' कालारा एसे ब्लेकआ जाबाय आरो वाइटखौ मोनासै नालाय उपाय गैया थ' बेखौ लाबोनांबाय ओमफ्राय आइफन 15 थ' 128 GB जायो 256 GBखौ नागिरदोंमोन मोनासै नालाय बेखौनो लानांबाय उपाय गैया ओमफ्राय नै चार्जार मोनसे लाबोफादों ओमफ्राय केबोला फ्रियावनो मोनदों केबोलखौ होदो माने बेनिफ्राय कभारखौ फ्रियावनो होदो टेम्पारखौबो फ्रियावनो होदो बेनिफ्राय चार्जारा लादो 1700 अरिजिनेलखौ लादो नङाबा मबाइला गाज्रि जागोन 1700 लादो ओमफ्राय गासै नैबे लादो मबाइला लादो टटेल 40,000 आरो 40,000 ओमफ्राय आइफन गोदानखौ 56, 55, 54आवनो मोनो आरो होमबाबो आङो 15,000सो खमायगोन न'निसो खामानि दं थ' बेखायनो बेखौ लाबाय आरो थ' नोंथांमोनाबो सोरहा दं आइफन ड्रिम लानायनि आंहाथ' ड्रिमबाबो सेकेन्डसो लानांगौ उपाय गैया खामानि सोलिगासिनो न'निबो थ' बेनिफ्राय आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आइफन 15नि ब्लग आरो रिभिउ लाबोगोन थ' नोंथांमोना नेना थाबानो जाबाय थ' भिडिअआ एसेनोसै 15 गाइस